मनो पुइला आनी लाइफ क्षत्रिय समाजनी मंच बजावै कक साइदोंमोन आं साकनो गोबां छिया क्षत्रिय समाजनी पावर एंड फंक्शन बिनि एम बिनि नाहारमुं बतामुनि बागै ख्लाइजाका आं सेदेबो सिनानि तंखौ आं सिसु गया जिनि चेयरमैन बाय मंच आसुगै आं बनो मास संग्रा का जो व्हाट इज द पावर एंड फंक्शन ऑफ क्षत्रिय समाज क्षत्रिय ककनि अर्थ आं जा बुजिमानि मोस्टली आबो जुद्धा बरग जुद्ध ख्लाइमाननाय बसंनि बरगनो क्षत्रिय होनो जुद्ध खाया खार थांनाय आबुले क्षत्रिय हिन्या आस दरति छिबाय एवं राजा महाराजारो ताबुक फानो डेमोक्रेटिक सेटअप जारा देश चालनाय बरगबो आर्मी उनके जुद्धा श्रेणीनि बरगन लांगो जों इंडिया उनुगो गुरखा रेजिमेंट गुरखारक नेपालनि साइज मोस्ट ऑफ देम अरो जारा इंडिया तंगनायनो गुरखा नो हाइफानो नेपालो तंगनाय रंनो नेपाली I don't want to hurt the sentiment of Gurkha people. What is the difference between Gurkha and Nepali? Nepalis are from Nepal, Gurkhas are from India. However, India Gurkha regiment Nepal nibo borok rongno recruit khlaijangmani nugo borok juddha juddho jokhon guli chalok laipro बखरगो गुली नांगान बहगो गुली नांगान आबनो वानसुगिया बरक हायते दे आर वारियर्स जोंबो जुद्धा जाति हिसाबै चिनि कायसा परिचय जों क्षत्रिय वंशनि बरक रकायते तिनि क्षत्रिय वंशनि जे हालत जों जे जागा थांगा जुद्धर नायरो राजमाता थाजिंगबिनि बक्तृताव कायसा कक खूब साका बाबनो जतन खनाका आंबो खनाका चिनी जत जागा बुई दखल खाइबायखा टिला सिमिसे चिनी तंसिओ टिलाबो जुदि नाहार पाइजाखाय जोंते बानसिलियानि बथाजिं साकाय सो क्षत्रिय समाज चिनी नाहारमुं क्षत्रिय वंशधर रंनो मोथाङै नारायणनि मन ओंखनानै मंच आसुगे आं माचों वहायছে ताबो ककंखा त्रिपुराओ जदि त्रिपुरा त्रिपुरानि चिनि क्षत्रियरक साबो साबो आं ताबो मंच बुझाय जदि क्वेश्चन खाइखाय आबो जतनो जे जुद्धा बरनो क्षत्रिय तार माने जों अरो जे तिप्रासारक तंनाय रक जों जतनो क्षत्रिय क्षत्रिय समाजनि जे कमिटी रक ख्लाइजागि तंमानि ताबु बरगाबनो हांखर नि सावायते हांखर न साबला आ कमिटी रक जेनो जत क्षत्रिय रंनो तै ख्लाइजागनानि आबां मुसुमु साक जों क्षत्रिय समाजनो थानसानि क्षत्रिय समाज उनथं आंगाबो नायो